हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। सनाफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय। लोगोफोर, दाउनो आदार होस्रांग्रोबाय आङो नै फुङावनो। दाउआ गोरलै गोरलै गोजासै जाबाय थानायखाय, बांद्राय गिदिर गैला। जि जोम सुग्रोनोसै आङो। एबार जि जोम सुखांबाय आंहा नै लोगोफोर। मा ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो। नै जोंहा दाउ जानोसै दिनै लोगोफोर। दाउ होनाय दाउ गोसाम दिनैनाबो। दाउ आंखौ दै गुदुङाव सोमनानै फुबाय नै दा। नै दाउ फुगासिनो गां। मैथ्रुजों दाउ जानोसै जोंहा, मैथ्रु फिथाइजों। आंना दा दाउ बेदरा गोदाखांबाय लोगोफोर। संनोसै आंहा मैथ्रु आलु दाउ बेदर, ओमफ्राय थालिर मैखुन आलु फ्राय संनोसै लोगोफोर। दाउ जानोसैलाय दिनैबो। मैथ्रु आलु संबाय लोगोफोर। दा दाउखौ एवना होनोसै। मैथ्रु आलु संबाय लोगोफोर। दा दाउखौ एवना होनोसै नै, दै होबाय आं दा। दाउबो एवबाय। नै लोगोफोर, मैथ्रु दाउ बेदरखौ होसनबाय आंहा। थालिर मैखुनजों आलु फ्रायाबो मोनबाय नै लोगोफोर आंना। मैथ्रु आलु ओंख्रि, दाउ बेदर, थालिर मैखुन आलु फ्राय। मैथ्रु आलु दाउआ मोनबाय नै लोगोफोर। लकेल दाउ जानोसै। लोगोफोर, आंहा ओंखाम जानोसै एबार। ओंखाम खुरबाय। लोगोफोर, आंहा जागासिनो मैथ्रु आलु, न'नि दाउ लकेल। आलु, थालिर मैखुन फ्राय, ओमफ्राय पापर। बेखिनियानो आरो लोगोफोर दिनैनि ओंख्रिया। बेखौनो जासाबबाय। गोथावथार लोगोफोर, लकेल दाउजों। दाउआबो एसे दैहांहां जाबायमोन नालाय लोगोफोर, दाउ जोख्लिमोन आरो। बेखौनो मैथ्रु फिथाइजों संबाय आरो, न'नि मैथ्रु फिथाइ। सनाफोर, भिडिअ'आ बेखिनियानोमोन दिनैहाय। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनफिनगोन। लाभ इउ।